मारिनो खस्थ' जायो मोजां दोननायालाय हासिबफोरा नुखादो खानाय नङा जा हासिबफोरा नुखादोंमोन माबाखौ बिबारखौ हाबा जानाय बाबा नांगौ कुन्टे जाथारले बाल आंथि ग्रुपिसि हाबा दोनदेलाय लेहरगोन दे आं देलाय लेहरगोन नै बेनि एक्ट्रेसा आइथिं खिथिदो नायदो दख'नाखौ नै एक्ट्रेसा फट'शुट लागासिनो नै मिनि बासाफोरा नुयो माबायदिहाय मानसियालाय ada थाबायना फैनांगौहाय दे माबायदि नुयोना एसे खनसे नाइसखा लकेसनाबो मोजां नङा हाग्राबारि मोनसे शुटिं खालामनायावनो एथ' खस्थ' नाङालै आङो शुटिं खालामनाय बिदि इउटुबार जानानै आङो नानिमोन भिडिअ लागांगोन नामा अबाव Ini rumah kamu ya? Rumah ya? Oh, isa kan bapak kan dah. Kau armak tanahnya YouTube kamu pak? Bali lagi sepren kali kita orang. Jika makeup artist, ini bisa makeup artist. Mukamu dikit lah. Kita abu kami sering lalu meji. Amu mukamu dikit lah. Dinang. Bon kita bang kita nang. Dekan tabe ini kalam. Subscribe kalam. Cute kan actress